खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ मोनमोन ब्रह्मआ हाग्रामाखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बियो बर' जाथियाव थानाय नंलामोन। बाथ्राखौ बुंदों देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजितगोरा बसुमतारी बिथाङा। दाखालि बावैसो फटबरजरा बियाबनि बिपिएफनि एमसिएलए मोनमोन ब्रह्म बिथाङा दानि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ बायदि रावजों सोंखारिनायखौ लानानै गोबाङानो फिन जाथाय होनाय बायदिनो मैयाबो बनरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरिया बुंदोंदि मोनमोन ब्रह्मआ हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रासोमोन। बियो बर' हारिनि जारिमिन मा बुंनो आरो हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामग्राखौ मुं सुनाया दुखुनांथाव आरो बे जाथाया बर' हारिनि थाखायनो दुखुनांथाव होननाबो बिथाङा बुंथिना होबावदों। आसाम सरकारनि मोनसे थांखिनि सायाव बिएसइउनि खौरांगिरि मेल। मिथिनाय बायदिब्ला मैया बिएसइउआ मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों। थांखिया दाखालि बावैसो आसाम केबिनेटआव थांखि लादोंमोन दि आसामाव थानाय गासै कलेजफोरनि थाखाय साख्रि थिसननांगौनि थाखाय मोनसे बर्ड आसाम कलेज सार्भिस रिक्रुटमेन्ट बर्ड मुंनि जाय बर्डनि गेजेरजों गासै आसामावनो जेराव गोनांथि दं बै कलेजफोराव फोरोंगिरिनिफ्राय लानानै गासै थाखोनि साख्रिनि थिसनथायखौनो होनाय जागोन। मख'जाथावदि बेनिखायनो मैया बे बर्डखौ बिटिआरआव गावहानो आयेन दानो हानाय गोहो दङखाय बाहायनो नाङा होनना मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमाखौ खावलायो। जाय बर्डखौ बाहायोब्ला बिटिआरआव बायदि कलेजफ्राव ओरैनो मावनानै थाखानाय मावसुमाफोरा नासयजागोन होननाबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायना होबावो। बिटिआरआव थाबैनो फ्राय 1700 एलपि एमइ फोरोंगिरिनि लांदां मासिखौ सुफुंनाय जागोन। बे बाथ्राखौ मैया दानि बिटिआरनि इएम गौतम दास बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होदों। मिथिनाय बायदिब्ला मैया इएम गौतम दास बिथाङा बिटिआरआव फोरोंगिरि ट्रेन्सफारखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादोंमोन। जेराव दायो बिटिआरनिफ्राय गोबां फोरोंगिरिफोरा बायजोआव थांनो नागिरदों आरो गोबां फोरोंगिरिफोरानो बिटिआरआव हाबफैनो थाखाय आर'जलाइ गथायनाय जादों। बेखौ लानानैनो बिथां इएम गौतम दास बिथाङा बुंदोंदि गासैबो आर'जलाइ गथायग्राफोरानो जानाय नङा। मानोना बेखौ नायै नायैसो खालामनाय जागोन। जेराव जायनि गोनांथि दं आरो जायखौ हरोब्ला लाब जागोन बेबायदिखौसो ट्रेन्सफार खालामनाय जागोन होननाबो बुंथिबावो। लोगोसे दायो एलपि एमइआव 428 लांदां मासिनि फोरोंगिरि थिसननायनि गनायथिखौ आसाम सरकारनिफ्राय मोनखाबाय आरो 1216 था मासिनि थाखाय दायो आसाम सरकारनिफ्राय गनायथि मोननो गोनां दंबावो। बेनिखायनो दायो बिटिआरनि स्पेसियेल टेटआ जोबखांनायनि उनावनो गासै फ्राय 1700 लांदां मासिफोरखौ थिसनथाय होनाय जागोन होननाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होबावो मानगोनां इएम गौतम दास बिथाङा। बिटिआरआवबो आरोबाव गं 43 गोजौ फरायसालिफोरखौ हायार सेकेन्डारिसिम फोजौखांनाय जासिगोन। मैया आसाम गोजौसिन सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि ममता हजाय बिथाङा गांसे खौरां बिबुंसारनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला दायो आसामाव गं 214 गोजौ फरायसालिफोरखौ हायार सेकेन्डारिसिम फोजौखांनाय जाबाय। लोगोसे आरो दायो रायजोआव फिन 785 गोजौ फरायसालिफोरखौ हायार सेकेन्डारिसिम फोजौखांहोनो थांखि लानाय जादों। मख'जाथावदि बे फोजौखांहोनो गोनां फरायसालिफोरनि गेजेराव बिटिआरआवबो गासै गं 43 गोजौ फरायसालिफोरा हायार सेकेन्डारिसिम फोजौखांजानो गोनां दङ। जेराव क'क्राझार जिल्लायाव गं 11, उदालगुरि जिल्लायाव गं 15, बाक्सायाव गं 13 आरो चिराङाव गं 4 था गोजौ फरायसालिफोरखौ हायार सेकेन्डारिसिम फोजौखांनाय जासिगोन होननानैबो प्रेस बिबुंसारनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दाखालि बावैसो धनदासनि न'आव बमा खुबैनायखौ केएलअ'आ सिमान लादों। जों बयबो मिथिगौ दाखालि साननैसो सिगां उदालगुरि जिल्लानिनो रौता पुलिस थानानि सिङाव थानाय इखराबारि गामिनि धनदास मुंनि सुबुंनि न'आव मोनसे आखाइजों बानायनाय बमा खुबैनाय जादोंमोन। जेराव रावबो सुबुङानो जिउ खहा जायाखैमोन। लोगोसे बे जाथायखौनो केएलअ'आनो खालामदों होननानै सन्देह खालामनायबो जादोंमोन। मख'जाथावदि बे जाथायखौ लानानैनो दाखालि 24 मार्च खालि केएलअ'आ
बे बमा बेरफ्रुसार होनाय जाथायखौ गावसोरनो खालामदों होनना गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों मिथिहोनाय जादों। लोगोसे बे जाथायनि थाखाय धनदासआ गावनो दायनिगिरि होननाबो केएलअ'आ प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बुंथिना होबावदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।